이 사람 스미령을 다 피해라. 고마 잘랑바이. 까리 다 피해자고 숨쉬니. गारिया मोननाय नङामोन नोङो लामाया बारा थिग नङाथ' हाब्रु लामा जेबादि खायलें खायथें लागोन लामाया बिदिनो लेब्लेक थुक जायाखै दाबो जायाखैलै एबार हमसिगोन हमसिगोन नामा बिदि गारिया 10 मिनिट लेट नंगौ नामा बेनि थाखायसो मोनबाय नों नङाबा फिउ थांसिगोन दहाय लाखि होमबालाय इसेबां जनसंख्या बारायबाय बे मोनथाम मोनब्रैल' सार्कुलार होनाय पस्टआव माबोरै थोनांगौलै जोंनि ओंखारनाय लामाखौ आङो आंग्रोमोना जानाय बायदिसो मोनबायलै ना माथो होनो जायाबा जाया नोगोरफोर नायना फैसैब्रा फैनानै माबा मोनसे खालामसां जायाबा जाया माखौ सिन्था खालामदोंलै गोरजा थानायफोर खायदा खालामदोब्रा सोरबा अरखि आइदि नायनानै आजिखालि बिगोमा गोनांखौ बोरै मोननोब्रा गासिबो बेगदार गोनांखा लेबेल थाजोबनाय बाराबा खिफिदेर जागोनबो लेखा रोंनानैब्लाबो मुलाम्फा गैया ओरैनोब्ला रां रुफा नङाब्ला साख्रि बाख्रिनि राहा गैया हाय खाफाल बेनो गैजारोङैनि फिथा ओइ दखानि साहा दाम टेने बे सालानि थाखाखौ सिख'नानै जौ बेदर लोङाब्ला खर'आ सान्थि मोननाय नङालै नोंनिया फाग्लाना फाग्ला गोसोखांनायफ्रानो जुदा जुदा मालायनि धोनफोरखौ बुजायाबा फाब नाङोलै फाबखौ गिनानै उदै बुंनाय नंला बादि मोनबायलै आङो नामसे फाग्ला बिजाब बिजाब थारलै फाग्ला मालाय थाखा फैसाखौ दा हरावसो सिमां नुलायलांसिन बादि मोनबायलां दै गांलायलायनायनि माथो नोंबो लबथारब्रा मालायनि धोनफोरखौ बारा लुबा जाफुङालै Membrang apa sih kado? Denang sakri minbang dunan ja. Siapa lanan nasari pei? Makumon dong nama makumon. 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 Dongo hai dongo. Dakli sekarang makumon dongo. Membrang awal don ke? Dongo balabe. Tambah hena langgenang. Membrang apa? Be makumon ku don ke nenga? be kamsul ekor tu dulu yang lagi cek. Dongna gaya berapa sih? Dongo bakal gelap deh. Menak siang. Membrang menak siang nak video. Bau nungali bilai mati. Này. Muốn vui nào bao giờ? Chicken dong. Pura 100 gram. Bisa boleh besok ya? 100 gram. Pura 100 gram. Plastik katrol ini cuma berapa 100 gram ya? Deki, mama juga punya untai suka naik kak. Maaf kak. Pura 100 gram.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 ल पुरा 50 टाकाले बजे थांखिलै बाबु दे बाबु दे अमा खमन दं नामा अमा खमन Hai Mumin, 사람은 가만히 해지고 산등 이 고마워 시킬래. 또 맞을 거 무슨 우르바야. 나 코보 나도 워. माथोब्रा खामानियाथ' मोजां प्रिपेयार लानां मावब्लानो जागोन बे नारखोआसो खालाम मदद होगोन ना होआ सापर्ट खालाम दा खालाम सान्स मोनोब्ला सुबिदा होजों थाखा फैसाफोरखौ बुरजा बुरजा बिनोसै होआब्ला हाथायाथ' गाबोननो सिखा खुसिबो लाखादो बेथ' दंखायोलै दाखालिनो आफाया मैसोजों गोदानानै गाखोलायदोब्रा माला नुनानै जोनो खालामदों आं जोलायनाय आयै आं गुदोलै उखैथारबाय हाबो बावथो थाङामोन फालाय नेनो बानानै उखैनानै खुरनानैसो जाग्रोबाय आं माथो ओंख्रि संना दोनखो गैया आफा दाउ फेन्दासो दाउ फेन्दा नङा आफा बै दैयाव खानानै लायदां बेखौनो आंहा बेदर सानबाय बेलाय गोबासो ओंख्रिया जालालै मा खालायबावनोब्रा आफा गाबोन हाथायाव मा फानना रां खामायबावनांगौ जाखो सोरनाव मा मुवा बोथ्रोदबावनो बेखौनोथ' आंबो सानदों सोरनि मुवाखौ बोथ्रोदबावनो थिक आइडिया थेफा फिसा नों फोथारफ्राव बोरमाफोर मोनो खोमा नागिरहैदो नङाब्ला गाबोन हाथायाव माबोरै रां खामायनो ओइ थेफा फिसा आं नोंखौ सिफि खर'नो बाबाय हाथाय बाजाराव खालि हमजानायल' माथो बेनोथ'लै आफा सासे सानैखौथ' फटाफट खन'नो हागौ आङो नाथाय बांद्राय थाखा फैसा गोनांखौसो एसे गियोलां नों होननाय बायदिखौनो जेरैखिया नागिरना लायथांसै आङो दे आफा मानसि गैयाबा फटाफट लाबो फान्था फान्थिया मोनबानो लाना फैनोसै आं बोरमा जाबानो जाबायलै आफा थाथ'र' आयौ बहा थांसै खिनो ओंखारदोंलां आं माथो उदै गाज्रि जानायाबोलाय
Kalam, apa keselih kerja? Oi apa? Apa lagi? Apa? मा मोनबोआखिसै नामा? गिदिर दंथारो खायदाफोर खालामनानै लाबोनो हायोबा 1000सो गांग्रांखा सां थांनानै लायनोसै थ' गाबोननि खरागाथ' जाबाय नों हाथायाव एसे खायदा खालामबावदो बेखौथ' आं दंसै नाथाय बोरमाया एसे फाख्रा सिख्रा जाबाय जे गाबोनथ' बिगोमाया नागिरथारगोन बिनि खायदाया आंनि आसि बिजौआवनो दं बेलाय ओंखाम दोनि बे हांगारा बेखौ थाव गुबैजों होनानै गोसोम फ्रुट फेजादे गोसोम जागोन होमबालाय बेखौनो लायसां माथो खोथा दंबायलाय मोजां होलै बुरजाखौ जाबाय आफा थारैनो आंनि मास्टार सोरजिगिरिमोन जाबायना 1000 गांग्रां जाबाय दिनैनि प्रग्राम लानाया खाफाल मोनदासो जासिगोन नामाब्रा मेब्रां माथो गासैबो फायखारिफ्रानो एसे आलादायै ओंखारबोआ रब्रा एफारा खाखादावरा खामानिया जायो नामा नोंसोर रेडिल' था मानसिया फैब्लानो हमख्रबनानै सिख'नानै लाना खारनांगौ मिथिबाय जागोन मनाखौ लानायावलाय आं दं मिथिबाय फैसा थफ्ला जेसे गिदिर जाबानो नोंसोरा खमबक्ता बिथिं मानो फैदों बेबो जों बायदि थाखा सेगावगासै जुदि नोंमारगौब्ला बेखौ साला खुख्रिजों दानख्लाबगोन आं बिबो सिखावसो नामा 1 नाम्बार मारखा गोनां सिखावा बेनोलै थाना जेला बिसोरनि अफिससो साप्ताहिक थानायाव थांनानै हाजिर जाहैनांगौ बिसोर खुस्राखौ लादो 400 लागोरदो हो Dah? Hah? Kau dia? Siap, nomornya. 1000 beli. Allah, kurma buri pe kadar monmay ya. Buri nongali. 400 lade. Khontai Tarli. Hilang lo. Satu apa ibu? Tangde. Apa? Hari suruh saya dam pun juga sanjungai jadi kan kapitan bana di. Shoutunkou bilang.
सोरनिबे थाबावनोब्रा सानदुं बयबो बाजाराव गेसें जाबाय 1000 मोनगोन नोंनो रांखौ होथाराना जियानो हक फालाफोर हनै फैगौलै ओइबार हले हांसो जोलाया गोदनायाव बिदै लाना फैगौलै नङा माथो बेबो सासे गोबां रां थायो बेनियाव मोसौ खायखारिलै हाला होमबालाय मानो बुंबावनो खामानिया खेबसे जानांगोनलै मिथिबाय नोंनियाव थायो सिगां आदा खायला मेमब्रां रांखौथ' एसेब्लाबो मोनबायलै दा एसे राननानै लानोसै आरो माखासे आग्लायनायखौ माबा मोनसे खालामदिनि नों थिगखौनो बुंदों गावजों गाव गैलायखायाबो एफा एनै आखाइ खरस रानलायनोसै ना माथो आग्लायनाय रांजों सालथाव बायनोसैलै नङाब्ला बे गेग्रां खुखिनोलाय माबोरै मावबाय थानोब्रा माब्लाबा गरगनावसो गोलैनांगौ नै नोंसोर बेखौ लादो सानैजोंहाय ओमफ्राय बेयाव आद्रा थाबावगोन नालाय बे आद्राखौ दोनथुमसै जाबाय दा जागोन औ राननानै ला ओइ सुनिराम नोंनो लादोलै सालथावखौनो गंसे बायनांसिगोनलै ओमफ्राय उनावहाय नांगौबा लासै लासै बायबावनोसै नङा माथो दतमाथ' बिदि सालथाव मेरला मोनोलै नोंना जाम्बा जाम्बा बे मानसि थैखौलाय मानो नांगौ जोंनो मानसि थैनायखौसो नांगौ जोंनो मानसि थैनायानो मेरला पुलिसफ्रा जों ओरैनो दोनलाबायो बिदिसो बे खाबुखौ नागारनाङालै मानोना जों साननैसो उनावनो सासे कन्ट्रेक्टरखौ बोखारगोन सालथावखौ गाबोन लायनोसै श्रीराम आरो नाखो बाथ्रा खोन्थानो मोनै मादों नङाब्ला दालिखौ जाहै नांगोन सेंग्राफोर Hey, wrong number. Ser hurla bay. Disturb. Beberkan tangan babe. Engkau. सोर Soalnya lardın sile. Mani kes bile. बोरमा खावनाय अमा खावनाय सार Malani mobil hadai kes bile. दाखालि बुधबार हादोंनि सार Budbar hada ko dotuma hada sih खोनादों Oh, aku mau jadi manja macam Oslo. Meyani hada aku pasti sekolah di sana lah. 누가 허가해 준 사람 Masa yang mumbaku. 누가 Kasih saya. 너 허가해 누가 시카와 Apa yang kamu katakan? 누가 사람 비콘 애들만 찾아 비콘 다 동의하게. 바로 내일이 상그랑 인스펙터니 한다라고. 왜 그렇지? 그만이로 가다리. 누가 사람 집에 가오르가 안고 있으면 가오르지 뭐 가오르가 안고 사다 시다시 사람 가오더라 안 가오 허가해 보지 나간다 토각을 앞에 아무 시켜놓아 가자! 가면 해봐. 네이 나타 크리시 따가워 안 시켜놓아 저 밖에서 팔라붙자 가오 술마야 따가워 따스바 안 시켜놓아 너희 그만큼 보고 있었는 놀았다! 아이 너는 사람 너는 단추들 너 뭐비니? Ang babalik ko lang 너 뭐 있어도 보이나 봐? Kaya sir, kaya. 응? Kaya. 너 뭐가? Nunga. 토가지잖아 Kaya kaya. 너가 저 밖에서 팔라붙자 가오더라 Kaya sir, kaya. 능도 무야보동 뭔데? 사람 제부 그래. 어? 너 보이나 봐 비서장? 사람 미스크치네 뭐. 응? 제때 부른다? 다 호러민 집에. 그자 사나 자나네. 어이, 한바이. 사나 부르면 너 호세가 나오니? 다 마! 너 홈리브라! 너 홈아! 너 체크만 너 호러.
रांबो गैया थाम्फैखौ जानजोबो नायदै ओंखार सार मा दरजों थांनो ओंखारबाय थानांसै सार ओंखामखौबो मोनजानांगौ ओंखामखौ नोंसोर मा गियान दं सिनाव सिथारनो आवसिनि फिसायाबो थाव मोननाय साख्रि गैयाबा बे साख्रि मोननाय फिले नुगोन जोंबो मावनांसो सार जागोन सार डिस्टार्ब खालामदो 정거 सार राङा 20,000 ना नंगौ सार बेखौ हमनो हायोब्ला बे केसखौ फोजोबनांगौआ एसे गोब्राब जागोन बिसोर आंखौ सिनायाखै नैबे सांग्रां इन्सपेक्टरखौ बिसोरखौ हमनानै संख्रि लेबुनि बिदै गहोनो हायाब्ला आंनि मुङाबो सांग्रां इन्सपेक्टर नङा जागोन नंगौ सार मावदो सार जेबो जायाखै सार सिजना लाबोलायखोरा बेलाय ओइ आइलै आइलै मा जाखो मा जानायनि पिथुका बिलाबाय फैखो नै गिदिर ना हमना लाबोखो हमाखैलै आयै बायनानै लाबोदों एसे दाम खमखाय सोर जानो बहानिफ्राय रां मोनना लाबोखो आं बेफोरनि खामायोब्रा लाबो आफा आं सायनोसै नै बेयाव दोनबाय आं नै सैमाया नाखौ जाबाय बे साला खमबुकटा पुलिसफ्रा जायगायाव मोनसे घटना जाबाथाय जोंखौ गावसिनाव लेंहर सोंग्रा बेरामसो जाबाय बेबायदि सिखाव खामानिखौ जोंल' मावनानै जायो नामा आफा बेनोथ' मोजां जादों मावब्लाबो मावाब्लाबो दाय जायोब्ला अब्ला मावनाय खावनायानो साबसिन नुवाखै जों बोरमा खावनानै फानदों आरो गुबुना रां सेख'दों आजिखालि मानसिफ्रा साखन्द्रानि खामानिखौ साबसिन मोनबाय आच्छा आफा बिदिब्ला बे खामानिखौ सोर मावथावगौ जायगायावथ' रावबो गैयामोन हाबाब फिसा नों बेखौ दानो बुजिनाय नङा आंहासो सासेल' फिसा गुबुनफ्रा हिनजावनि हिनजाव हौवानि हौवा एग्रे बाग्रे बिसिनि फिसाफ्रालाय माथो खालामनानै दं साख्रि गैया बाख्रि गैया आच्छा आफा दाथ' गोबां सेल्फ हेल्प ग्रुप ओंखारबावबायसो बिदिबाथ' जों सेंसन मोनलाबायनाय नंलालै नों दुखु दाजा आफा बिनि थाखाय आं गोदान आदब खायदा दिहुननानै रां खामायगोन थांलाय आफा एसे नायग्रोम ओइ फैदो आवजिफोरनि ना गोराना नै खाथियाव दं सासेल' होननानै आं हरा नामा नोंस्रा बुंहालै एफा फाग्राब थिंथि सानदुंखि डिउटि होजायोलै सरकारनि संख्रि जाखानायबा डिउटि होआबाबो गवा मा खालामनो
बेबायदि सान हर डिउटि खालामनायखायनो हिनजाव नायब्लाबो मोनला जों। ओइ खायदा बोरायखौ फारखायदों मिथिबाय? जोंखौलाय बहा नायनो हानो बिलाय? मालाय आजिखालिनि सिख्लाफ्रा सेंग्राफोरनि मटर साइकेल खिथु गाखोनोबासो हाजेव हुजेव जानो मोनो। दाखालि नायनो थांदोंमोन माबा आदाया मा मावो होननानै बिमाया सोंबाय आंखौ। थाङै थुङै हनै पुलिससो मावो होनबाय। आं बिनि पुलिसनो हरथारो होनबाय। जागोनलै मेलांना बलिअ दखानालाय मा गिनांगौ? नायनांगौ गंसेयाव साला बाय गुबुनाखैसोलै नङाबा खिथान गोनांनि जिउ जाथारगौमोन। एकदम बर'ना होथारसैमोन आङो। बेयाव साला थावबायसो गोजा जाया। नोंखौ खिफिदा दोननोसै नामा ब्रा? सबदिना खुजाथार राव नोंना। मा जायो मानसिलाय फालाफोर बोरैबा बिदिनो मानसिफोर थांलाय फैलाय खालामथारो। दालाय नङा दानिया बे दाय गोनां बुस्थुफोरखौलाय बबावबा दोनखोमा माबानांगौलै। सुनिराम नों गंसे लांदोलै मेमरा गंसे लांथोंसै। जाय हक एथ' खस्थ' खालामना लाबोबाय दाना दोनलायनायावबो दावराव दावसि जाबावबाय। आग्ला गोजालै मानसिफ्रा नोंसोरो जेखियानो जाया मानो साननैनि उनाव जोङो बे कन्ट्रेक्टरखौ बोथ्रोनसै मिथिबाय दा? बिदिब्लाथ' जों फुरा रांनि बिगोमा जासिगोनलै। साखन्द्रा जाबोलाय माथो रां खामायलाय। खाफालरा खाफाल नोंबाथो आगोलाव जेबो गोसोआनो गैयामोनलै। बे भाग्यआ एबार खुलिब्ला जों मटर साइकेल गंफां बायगोन दै। थ' थांसै दाना थ'। नेवदों साला। खिफि गोलैदो साला जाहैदों। ओइ साला खावै दाउ अमा खावनानै साला जानानै खिफिलेदों। मारा ओंखारहोजोबगोन आं। खोथा माबा बहाय नोंसोरो मैया सिखाव होनो नोंसोर नामा? बोबा बोसोरा खोथा नङाब्ला एफाग्राब खावनानै जाबोबाय जोङो। बे नोंसिनि सावथालखौ मानो नांगौ जोंलाय जों खावाखै। जाजाया मा जानो सावथालखौ जों मानो नांगौ? खोन्थायाब्ला नै नोंसोरो जों खावाखै। एकदम थुसिजोबगोन एकदम थुनजोबगोन थाब खोन्था साला दिनैसो गाबोनसो नोंसिनिखौथ' खावाखै जों साला दिनै हगारहरनाय नंलागोनलै फिसा। उनाव थांफैनोसो आदार जासिगोन। आयदै मा जाथारबाय ना नायलाय।
Apa? Hitungan langsung tentar masuk. Terjebak apa? Selai. Saya bisa tengok. Tim awak. Hello. Ayo, besok. Masuk. Ma. Dulu macam main apa? Langsung. Masih datang situ. Kamu semua nak beri berkelap aku. Besok. Siapa? Mana kan sampai sana ini bawa juteng. Ayo. Jangan sih. Kamsi san. Ayo, enggak sih cepat cepat. Jangan sana. Hat. Ada, ang dia aku boleh berapa jana mana? Please ada. Angku boleh kazu ke hospital ini langkah nak mana? Please ang bas ko nina hai nongla. Please ada. Onani angku boleh sim langkah ada please. Please ada mana aku onani susi langkah ada. Driver, Suriram, maaf kalau jalan ini gari kelab himan angsir. Mana ni sini? Dalang panai lama ya gugulang ba? Mana jalan ku? Please ada. Sup kamane osup kalam paine sire. Please. Nana sana sama badi on thobat ni. Bisang mwjang bini mohora. Engkau lain. Hei, memang langpan sini wa. Langpan ni mwjang jagli. Jabai. Dek mulai. Dek apa ni? Soalnya pisahkan ang kagan nung lain semar je. Hei, aku dia dong bosan berang. Hei, ro, si tato. Jangan lawan jino. Ay, tuk. Nini misra dasan di makalam. Hari neng harsini diwadi boste. Da biye bitisni lamani kaman magasni dong. Kau selawa naik yang kau ni dihani naik jalan ni fidem. Da kau hospital au lugu mendem. Harsini si sekolah apa nak? Kau selawa ne. jabai dana. 순이그럼 그러나 무슨 그거 서다고 시심신들 박라. Balik. Mình siêu là hồi siêu được đấy. Siêu là đứng khắp lúc. Mana sar mama saya ni bari kes semua kita. Mama tu, masuk ke mana tu kamu ni? Masuk. Stop. Kita kau mana ya? Saya belum ada mau. Mau nak apa sana? Ya, mama, sistem tu. Mana yang jadi bari jabai lagi saya. Acha. Tidak perlu dikasih. Saya ada. Hei, sabar. Dah. Bidilah ada mana? Selai je. Abang lagi Malaysia kan. Bye. Sinjang, terus?
खाफाल दंब्ला गासिबो जाजोबो मंगल सनि ग्रह गासिबो दानख्लिंखायो फाग्ला मिथिबाय बिनि मादैबा जायाब्रा बियो जाखाया औ जायामोन दिनै बे हिनजाव गाखोबाय बेसेबां खाफालजों आनो नुवाखै औ दिनै खाफाला बिराद मोजां मिथिबायना गामियाव पुलिस लोगो जेबो सिनायनो हायाखै जोबोर इजि प्रसेसजों आं थंब्ले दिनै बबे बासजों फैना बिदि हाबा मा खालामनो हाबालाय बासजों नङा बासजों फैफादों आं मिथियाहाय आंहा गबाय हामबाय मानसिफ्रा पुलिस खुलिनानै गिदिंसोमोन नाथाय आंखौ नुनानै पुलिसफ्रा आखाइ पास खालामनानै बेयावसो गदों आं मिथियाहाय फाग्लि दिनै गंबाल' मोनबोबाय बेजोंनो साननैसो सोलिथ'यो दे औ नङाहाय आजिखालि बर' सेंग्राफोरखौ हारि फैजाथारसै नुवाखै मटर साइकेल दाब दाब लामा सामायावनो पिटिसि मोनबाय नालाय बेखायनो नों बेफोरखौ जाबदो दे आं एसे मेंबायथ' रेस्ट लाहैनोसै आं बाय बिदि पेपार नायबाय थानोसै हाथायफ्रावबो थांला खरसफ्रानो गैलायलांला रले राजफल नायदां मा सब समय हाथाय बाजार सानैल' जानायावनो जेब्लाबो खरसा जेब्ला हाथारलां नै मा लाबोनाय जायो दसे नेथ'दो आं बाजाराव थांनोसै आं फैयागौमानि जेबो दासंथ'सै बाबु हरदोलाय आंनिया आं जाग्रा जिनिसा ले सिगारेट हाथ सिगारेट औ सिगारेटखौ हरदो एसे मोजाङै बानायदे दे फैया हरदो बैनो जानांगौलै जगन्नाथ कन्ट्रेक्टरा बेनो जानांगौ नोंसोर थाल खालामनानै थादो मिथिबाय जागोन मानसिफ्रा जि होंगो दोङोब्रा सानजारि नारखोजों मा जानोब्रा नामा जा नारखो आरो सुनिराम नोंसोर मानसिखौ लाना फैदो आं गारियाव दंगासिनो दे थां खालाम जेबो नङा बे जोंनि न'नि मानसि जाथार नालाय जों एखे बिमाय जाथार मिथिबाय मानसिया एसे खर' गाज्रि नालाय डाक्टारनाव लांनो मिथिबाय नों जेबो सिन्था खालामनो那让见我吧，去到这里。哎呦，我来多少？多了半等，多了半。那个多少？多少？多少？
आंखौलाय फालाव थाङा मैयाव थाङा मानो खेबनि फालायबायखोलै नोंसोरो आदैमोन फैसाखौ बहा नोंलाय माबार बालाक बाङालि नांगोन नांगोन हा 5 लाख रां आंथ' कन्ट्राक्ट मावालै आदैमोन आं बबेनिफ्राय मोनना हरनो अबयसे मोजां आइडियाखौनो होदों नोंसोरो आं नोंसोरो आंजों मोनसे एग्रिमेन्ट खालामनांगौ ओइ नों जोंखौ जाम्बा बाहायदों नामा जोंबो लेखा रोङोलै प्लिज बेफोरो नोंसिनि आरो आंनि सुबिदानि थाखायसो आंनि हिन्जावनाव गोबां रां दं आंनो गरसेबो होआ बे खाबुखौनो नोंसोरो आंनि हिन्जावनो फन हरदों साखन्द्राफ्रा आंखौ खावबाय होननानै खिन्थाहर 5 लाख बिहरदों नाथाय 50-50 जानांगोन राङा ब्राम मानसियाथ' 50-50सो होनबाय जागोन दे ओइ नोंनि स्कुलाव दा जागोन र' आं मा नांगोन no what हेलौ हेलौ सोर बुंदों हाय आं बुंदों आं बेसे गोदै नोंनि रावा नोंनि मुङा मा बबेनि नोङो डार्लिं हाय नै जोंनाव हाबफैना बेरायफै दा आं हारसिङै दङ मा खालामनो बोराय आंनि फारसे जेबो अनसायनाय गैया हेलौ आदा नों जोंनाव मालाबा फैगोन ना समाय मोनब्ला थांगोन नोंसोरो आं थेम्पाथि नोंनि फिसाया जोंनि कब्जायाव दं खावदों हामदों बेखौ आंनि सिन्दाथि नुसै जोबोद डिस्टार्ब खालामो मा जाखो मा बुंहरखो मेडाम साखन्द्राफ्रा आंनि दखाननिफ्राय माहाजोन बाबुखौ खावनानै लांबाय आं होबथा बायदोंमोन नाथाय हायाखैसै हाबाब नंमारगौसो दासो बे मानसिफोरखौ फन फैदोंमोन आं दाना बोरायखौ गाहाम जागोन आंनि बोराय खुमानि फिसाइखौ गासै सोरबा सुबुंफोरखौ खावनानै लांबाय साखन्द्रा दा नों बेखौ नागिरनानै दिहुनदो नैबे सांग्रां इन्सपेक्टरनि एलेकायाव मानसि लांखारनाय गोदान बाथ्रा बेयो नंगौथ' औ नंगौथ' आंनि दखाननिफ्रायनो लांदों दागाब बांद्राय दागाब
जेबो जिगारासि नैबे सांग्राङा दङ इन्सपेक्टर सांग्रां नोंसोर नुनानैबो बेखौ होबथानो हायासै हाथेथारनांगौ नोंखौ बिसिनाव गन्द्रायबो दंमोन सार मा गन्द्राय बे सिलाय सार सिलाय सिलाय ए सिलायखौ गन्द्रायसो होनो नै अखा बे जोंनि गन्द्राय गोमानाया खावलाया बिसिन नामा जानांगौ सार बिसिन जाथारगोन आं रावनिबो जेबो मिथिया आंनो बोरायखौ दानो नांगौ बिथाखौ बर' रिपर्टखौथ' लिरग्रोनांगोन ना आं रिपर्टखौ जोङो लिरग्रोआब्ला गेजारखौ जोङो थिखांग्रोआब्ला हाब जों माबोरै दावखोनांगौ जाखो नै अखा मेडामनि रिपर्टखौ गोख्रै लिरखा जागोन सार मेडाम nama खिथाहरदो दा बेनिफ्राय खबर लागोन nama Kempati narzari. Korea sebulan narzari. Nabe narzari. Jabai. Rumah. Jabai sah. anak siap. Kita boleh kabai toh. Kandung sih kita kalau tapi kisah. Dia betul nak. Sudah kan kena. Jumbo. Jalan, jalan. Ayo, benar kau berkata. Jangan orang orang dah kisah lagi. Salah biji batai pisin batai. Hei, kalau tu rally bendi. Apa dah masalah? Ang nak sembra, beku bobo mana? Numi cikgu nama? Menciku tu ang ini sase musuh paikari mwjang dong, Bangladesh ni. Bangladesh ni? Oh. Oblah tu biar hataran mereka mana kau main mana? Oh. Dia dah dubri yang dong pi. Dubri ni be dubri awak. Oh. Bila orang marah kontek kambas selai saltau be dunia. Ning sini ke sih? Makan ni. Lainnya mwjang, beku lainnya mwjang. Isi sabsin jangan lagi. Oh. Dah, dijawab ditanya ang kontak kali ni. Immediate, dah. Hello. नोंथाङा दा बबाव दं दुब्लियाव दं आंनो माल गोदान नांगौ नोंथाङा हागोनथ' आच्छा आं गाबोन नोंथांखौ फुंनि 8टायाव लोगो हमहैगोन मिथिबायथ' आच्छा अके बाय थाखाफ्रा दंथ' थाखायाथ' 20,000 बेसेबां दंमोनथाय थाखायाथ' जोंनाव मेरलाब्रा खिन्थु बिसासनि खोथा थायो औ बेबो 20,000 हरगोन जों 20,000 एडभान्स जानाय नङा बुस्थुआथ' आमेरिकानि मालसो आमेरिका मोजां जाखायोलै बिसिनि मालफ्रा जाखागोन नारखाबोदों नारखा लिंखौ थाखाबो ओइ नारखो साला दाबो खिखायो आराम गोदा
बोरै थांबाय नामा सिनिफ्रालाय मुगै सुगै मानसि मोजांफोर खिनायमोन ना गाज्रिफोरबो खिनायमोन दं जाखो आफायाबा बोरै थांखो सिनिफ्रा थांजोब्बाय नामा दै दंना गैया जाखो खाथियावलाय आयौ एम्फौबो दंजोबावो Shakondra belum थांनो न'आव थाङाब्लानो आसान मा जाखोला सोरबा दावखौ जेबले समखौ मोनसानावासो समायनांगौलै नावजों लाना फैनाय खोथाथ' नाव बारहोनांगौ जायो नालाय ओइ नोंब्रा ओइ समाया जाबायलै दानि मानसिया थांगासिनो माखौ लायनो जायो नामा ओमफ्राय होमबा नारखारो गाव थायो मालाय जालांसै मा खालामनो सानलै दाना आजिखालि बिसास गैलाथ' मानसि गुरैखा खालामनो हागोन ना नों थाखाजोंसो जों लायगोनथ' खिन्थु 50-50 खौ बावनो मोननाय नङालै आंलाय बुंखायो औ जागोन दे नारखाथ' गाहायाव थांखाबाय औ थ' जों थांसै दा दा माबा मोनसे जाग्राफोर लाबावनोसै जोङो थांदो दे थांल' टाइमाथ' एकदम जाबाय फैनांगौलै खिन्थु बे बांलादेश सफैबायना लामाया बेनो
Ara. Jangan ini maaf. Maaf. Naik bekono. Tidak mulia. Itu all model sih. Itu polis kalau lain itu bukan. Asam polis kalau lain itu bukan. Ini betul kan na? Bobini sah company. Ini jabai Amerika ni kan juga. Langsung beko, langna hasikan. Ini apa nak? Bersena jabai kubang. Kesannya ya. Ini bersena jabai tamla. Malam. Aku tak kalah. Tak kenal. jangan. Dia menikah baru. Pulang nanti. Aku tu yang sekolah mana? Bego siang ni mana? Ada. Ini kalau. Jenoppo balak sima gaya. Advance sebab jangan aja. Parsolan nak makan serang. Jeng barang nungan nujirang lo. Ekdom kakang pintakan kamania jeng namanya mission dokter mana. Gimana? Jeng mau hawar hai. Ekdom bego kish. Nujirang nungan nujir zara. Nujir zabra, nujir zabung. Thank you. Bisa so kawan jalan. Bisa so namanya. Togai tosia behoi kelini nunga. Namanya togai ba. No kontida. Jalan apa nak? Apa paru tu ni pelai? Muya. Muya sampai sana. Thank you. Jadi ba begung ni kunang lawan namanya. Lala kan tu kuat. Kita kai ni. Begitu ni. Apa sama nama lang kai kena? Okey. Allahu Akbar. Hello. Hello. Berom tu? Ang bundo. Sirko na kuman. Nang ni saya jadi khop jauh dong. Oh. Nang jeng binai rang kau mana dah semua orang. Gaban ni kejar orang apa? Ang jerai lain itu sih dia bukan. Mana nak? Ang ibu dia jeblasi. Ang pun tidak operasi. Ini nak kerja. Kerja kerja jerai lain. Orang. Gaun ni pada jerai lain. Hah? Halo. Hai. Cikgu kita semua mana kan? Hai, ini lagi ni. Hello. Angko Shakondra kawai. Ini kau ni berai. Tak kau bukananai. Angko berkerja pasal bijak. Logo mak kalam ke? Bungna hanya. Muya menabiliau. Saurainya badibla. Dia berkenalan ini batas sebungde. Pahat dikah thulup mau nadung thare. Mabak. Nung mana tu isbang gitu. Ang muya polis nak cinta kawaina. Muya polis berajang nak pudeng. Nungkau kapan campur ni keserawne bukannya nak gitu. Hah? Kemana polis bukan ke? Kita sering aku. Hai, halo. Neng jangan orang korab lah. Neng ni mereka naik. Mana semua kau dah? Boleh nang mana mak? Hello, hello, hello. Hello, madam. Oh, madam. Enggak. Mau kurang apa nama? Kok ketemu? Biar manusia beberapa kesan saya gitu. Jangan tahu. Jangan sungkan isi kalau jadi. Ini sungkan itu kasih. Jadi kasih. Kacir semua tu. Nak buat kasih. Ma, ini siapa kisah? Jangan tangis semua. Mana mana? Aku nak keluar sungkan itu ni loh.
मा सांगासो गुरनानै गैया मेगनासो खुगायानो नांबाय दङ दाखालि बे मानसि दाखालि बे मार्केटआव गाखोनाय नङा होमबा जों दाख्लैनि केस खालाम जाखादों दाख्लैनि बथलखौल' गबाय खोमा सरि थपल' खालामदों दाखालि हामबाय नामा माने हौवा जाखोना हिनजाव जाखो बेखौसो खबर लानो फैदों जोङो नोंसोर बे खौरांखौ लानानैसो आंनिसिम फैदों नङा होमबा बे गथ'खौ डाक्टारा लाखिबाय आजिखालिनि हौवाफोरखौ फोथायजायैनि थाखायनो जादों मा मानसि अलरेडि खावना लाबोखाबाय जोङो Son? Mwjang? Mani kata sisi belai? Gak mesti kau kulu nama sih? Kamu kayak gila hal dah dulu. Takkan mana kah? Neng saya mencari kedak cintaan video angga. Mak dah. Inspektor bawa shoutunkou biar dah. Mana go? Ala macam kangang. Bung, maaf belai. Go. Sah. Siapa yang sah? Gwdwni मोसाबोराय जुगायाव मै बोराया सफैदों हा नोंनि जिउनि फारसे एसेबो नोंहा अननाय गैला गिनाय गैला आं नोंनोसो मोनसे खौरां खिन्थानो फैदोंलै सार मा खौरां बुं नोङो मा मोजां खौरां लाबोदों नोंथ' दाखालि आंखौ नुनानै फेगायथारदोंलै औ दाखालि मोनोमोनब्ला नोंनि बिगुरखौ सैमा लरंसो जाथारगौमोन आं फुरा मिथिबाय दा बुं मा खौरां माबा बै गोल्डेन गोजामाव माखासे दुथां सेंग्रा मानसिफ्रा माबा सिरि खामानि मावखोमागासिनो दं आरो बिसोरखौ रांनि सोमोन्दैबो सावरायनाय खोनादों आं आरो बिसोर बावनो ज'बो थायो मा बिदिसो सालाफ्रा जनता नोंनि बेबायदि पलिसिजों जों रांखौ मोननाय नङालै नोंनि बेबायदि मोनसे खामानियाव बेबायदि समखौ बारग'होबाय थानो हानाय नङा जों आंथ' मा रांखौथ' आंनोबो नांगौ बे महापापि हिन्जावा सेंग्राफोरजोंल' लाइन मारिबाय थाबा जानाय नङा नोंसोर फनखौ हरनांला आं हरनोसै हेल' सोर बुंदों हेलौ टिम्पाथि दादे नों रांखौ मानो दाबो होफैयाखै आंखौ बुथारनो सानबाय नामा नोंलाय आं दिनैनि थाखाय बेसेबां उसुखुथु जानानै दं बहा दङ नोङो हा बिदिब्ला नों
आंखौ थाबैनो लाबोदों माबार जायाखै मामारा हेलौ नोंथाङा फिसाइखौ गोथां नुबायना गोथै नुबाय आंनि बोरायखौ जेबो दाखालाम बुरैया बोरायावसो नांबाय नामा नाङाखै खोमा सेरजों थांदों नेक्स्ट बाराव हयले खाफालावहायसो नोजोरा मिथिबाय जाबाय जाबाय आं रांखौ लागासिनो दं जायगाखौल' बहा दं खिन्थाहरदो जाथारदों हाबथारबाय 이거를 जाबाय नायनांदो बिखा बिखो साला सम्पतबो मावसिगोन ना बुरिया 자, 와, 이거 풀리시 가가. 당장 이거. 너 시작이야. 얼마나 더러워 진짜 한번에 그냥 눈치 사라지면 너는 시골 신사를 위해서 에이, 가라서 이제 정말 이거. 에이, 무슨 가라. 못하고.
सरकारनि बे सानै गैयै जेंनायानो